दिनै 9 मार्च 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों नोंथांमोननि खाथियाव आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ। मोजां खौरां बहानिफ्रायबा फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। न'खराव मोजां अनलायनाय फैगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव आंखाल जानाय नङा। फालांगियावबो मोजां आया बांगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। सोरबा लोगोनि एबा बाय बाहागिनि मोजां खौरां मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। रांखावरियाव आंखाल जानाय नङा। बहानिफ्रायबा धोन मोनगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां मोननायाव हेंथा फैनो हागौ। रांखावरियाव मोजां धोन दौलत मोनगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरनिबा सायाव रागा जोंगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। लोगोफोरनि सायाव एबा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। देहाया मोजां थागोन। गोबां लोगोफोरजों मोजां सोमोन्दो थागोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। समाजाव मान मोनगोन। बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। गोबां धोन मोननायनि आसा दङ। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। खरसायाबो बांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। फालांगियाव मोजां। देहाखौ लोरबां मोनगोन। बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। सोरनिबा हेफाजाब मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। गोबां धोन मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियाव मोजां। जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो होथाबनानै खामानिखौ मावनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बिसि-फिसायनि गेजेराव गोथौ सोमोन्दो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायाबो जाफुंगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन।
गोदान खामानि मावनो गोसो जागोन, समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां सान। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेराव बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां, फालांगियाव बारा मोजां नङा, खहा जानो हागौ। गोसोखौ लोरबां मोनगोन। सोरजोंबा एना एनि फैनो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। बहाबा दावबायनांगौब्ला दोनथ'नाया गाहाम जागोन। जाब्रबथायनि सम्भाबना दङ। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि आद्रा खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव मोजां, फालांगियाव मोजां, देहाया बारा मोजां थानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो हागोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। लोगोफोरखौ बांद्राय दाफोथाय। रांखावरियाव बारा मोजां नङा, खरसाया बांगोन। गाज्रि साननाय फैगोन। टेनसनाबो बांगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सुथुरा बांगोन। गारि मटर सालायोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो नोंथांमोननि खाथियाव खावलायनो लुबैयो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।